थारैनो जोबोद जों दुखु मोनदों। जोंनि सुबुं समाजनि सासे बयजोंबो अनसायजानाय बयबो हारि माहारिखौ माने आवगायलांनायाव मेथाइनि गेजेरजों एसेबांखिनि जोंखौ गोहो बोलो होदोंमोन। जोंनि आसामनिनो थागिबि मानगोनां बिथां बयजोंबो सिनायजानाय मेथाइ खनगिरि जुबिन दा, जायखौ जों जुबिन दा होननानै बुङो, जुबिन गार्ग। बिथाङा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा मैया गोमोरलांबाय। जोङो खोनानाय लोगो लोगो जों थानो हायाखै। जोबोद गाबखांदों, गोसोआव दुखु नांदों। जोङो बयबो गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' जानानै दङमोन। बे समावनो जोङो बिथांनि बे दुखुनांथाव रादाबखौ जों मोनदों। आरो मोननाय लोगो लोगोनो जोङो जेबो खामानि जों मावनो गोसो गैयै ओरैबायदि जादों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनै जोंनि आसामनि सासे थागिबि। बिथाङा सासे हारसा मानसिब्लाबो गावनि हारसाफोरनि थाखायल' बिथाङा खामानि मावाखैमोन। बिभिन्न' जाति जन'गस्थिनि, जोंनि मिथिनायाव गासै मोन 18टा 18टा जाति जन'गस्थिनि बिथाङा मेथाइ रोजाबदों। आरो मेथाइनि गेजेरजों बियो गोबां समाजखौ बिथाङा फोसाबलांदोंमोन। आरो उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो बिथाङा गोबां माने आवगायलांनायाव माने मदद होनो थाखाय मेथाइनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै दावगाहोनो बिथाङा खाबु होदोंमोन। आरो जाय बिथांनि मेथाइखौ खोनायोब्ला नों आन्दलन खालामनोसै समावबो देहानि थैखौ गुदुं खालामनाय, इसोरखौ आर'ज गाबनोसै समावबो बिथांनि जे धोरोमनि मेथाइ रोजाबनाय बेफोरखौ खोनायोब्ला इसोरखौनो खाथियाव मोननाय बायदि ओरैबायदि नाङोमोन। जाय माने रंजानाय समाव बिथांनि मेथाइखौ खोनायोब्ला रंजानायनि जों थानोनो हायामोन, ओरैबायदि। जाय जि महर होनानै बिथाङा मेथाइखौ खनामोन बिथाङा एकदम बे मेथाइआव बेयो गोरोबनानै मेथाइखौ खनोमोन। गाराङा बोरै गोदैमोन। बेनिखायनो जों जोबोद दुखु नांदों। बिथाङा जायखिजाया खामानिखौ मेथाइनि गेजेरजों फोरमायोमोन। दिनै बिथांनि गोमानायाव आसामा गिदिर खहा जाबाय नामा? बेथ' एकदम थार खोथा। बेखौ जों नंखाय बुंनो हाया। बिथाङा जोंनि सुबुं माहारिनि सुबुं फुंखामोन सासे, जायखौ जोङो सम्पद होननानै बुङो। बिथाङा सासे जोंनि सुबुं माहारिनि सम्पदमोन। दिनै जोङो बिराद गोदोर मोनसे माने सम्पदखौ जों खोमानानै लानांबाय होननानै जों सानो। आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि आसामखौ बिथाङा बुहुमाव आगानसेब्लाबो सिनायथि होनायाव आवगायहोदोंमोन। जाय जुबिन दा होननानै बुङोब्ला रावबो मिथियै गैया। बिथाङा बहाबा मालाबा माबा मोनसे मोननै हयथ' गोरोन्थि जानो हागौ। बे गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै सानामोन। माब्लाबा बिथांनि बितर्क जायोमोन, दान्थे बिदान्थे जायोमोन, बेखौ रावबो हमबाय थायामोन। आरो बे माने जों थारैनो बिराद दुखु मोनदों। आरो जों बर' हिसाबैब्लाबो जोंथ' जोंनि बर'फोरनि बिराद मोजां मोजां मेथाइ बिथाङा खनबाय। जाय मेथाइआ दिनैसिमबो जोंनि गोसो गोरबोआव रिंखांफैबाय थायो आरो जोंनियाव अरायबो थागोन। बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखायबो गोबां खामानि मावलांबाय। दा सोरबाया बुंनो हागौ मा मावलांखो बिनो, खिन्थु मेथाइनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै खामानि मावलांदों। रावबो हारिसाफोरखौ बिथाङा गोलैना थानायखौ लुबैयामोन। जाय हारिखौ सोरबाया अयनाय खालामोबा, सोरबा जुदि बायदिसिना बुंनो नागिरोबा बे गसंथायोमोन। दा बेनि थाखाय जों बिथांखौ गनायनानै लायो, मानिनानै लायो। जायखिजाया आं इसोरनाव आर'ज गाबो, बिथांनि जिउ सोलेरा दिनै सेवहांगार जालांसिगोन गाबोन समफोरनि गेजेराव। खिन्थु बिथांनि जिउ आरो आत्माया जेरावखि थाया मानो खोब मोजां जायगायाव थाहैथों। आरो जों इसोरनाव आर'ज गाबो, फिन जुबिन हिसाबैल' नङा, जोंनो बिनि आरो डाबल जुबिन हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव आरो फिन जोनोम लाफिनथों, जोनोम मोनफिनथों। आरो जोनोम मोनफिननानै जोंनि सुबुं माहारिखौ गोजौ थाखोआव आवगायलांनायाव खामानि मावनो आरो जाहाथे बिथाङा थुलुंगा होनो थाखाय जोंनियाव सुबुं महरै सासे मानसि हिसाबै जोनोम जानानै जाहाथे जोंनि गेजेराव फैफिनो। आं बेखौनो आफा बोराइ बाथौ सेराव आर'ज गाबबाय, इसोरनि सेराव आर'ज गाबबाय। बिथांनि जिउमाया जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाथों, आं बेखौनो खावलायबाय। आरो आं सासे उन्दैनिफ्रायनो हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोनाय मानसि हिसाबै आरो दिनै आङो भेरगाव जिल्ला बड'सेनि आर्टिस्ट एस'सियेसननि गाहाय नेहाथारि हिसाबै आं 6 बोसोर जाबाय। आरो आङो दा मिरुआवबो सेन्ट्रेलाव आङो सासे बड'सेनि आर्टिस्ट एस'सियेसननि सासे सेक्रेटारि हिसाबै बा नेहाथारि हिसाबै आं खामानि मावबाय थादों। आं बिसानि जानानैबो बिथांनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ आं फोरमायहरबाय रायजो राजानिसिम। आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो, आं बिनि थाखाय आर'ज गाबो।